खुलुमबाय गोदान भिडियोआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। जायफोर रेलवे साख्रि मावनायनि मिजिं दं, सिमां दं, जायफोरा साख्रि नागिरगासिनो दङ, जायखिजाया साख्रिनि थाखाय रेडि जानानै दं, बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां, मोनसे सनानि खाबु फैदों होननानै बुंनो हायो। बे समाव रेलवे बिफानाव आरोबाव गोदान साख्रि ओंखारबावदों। आरआरबी एनटिपिसि आन्डार ग्रेजुएटनि थांनाय साननैसो सिगां आरआरबी एनटिपिसि ग्रेजुएट लेभेलनि थाखाय नटिफिकेसन ओंखारदोंमोन आरो बेनि एप्लाइआ दासान्दि सोलिगासिनो दङ। दा गोदान ओंखारनाया एनटिपिसि आन्डार ग्रेजुएट, थामहिनबा 12 पास जानायफोरनि थाखाय। थाखो 12 पास जानाय बिजाथिफोरानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो। मिनिमाम क्वालिफिकेसना 12 पास जानायब्लानो जायो। अब्लानो बे आरआरबी एनटिपिसि आन्डार ग्रेजुएट बेफोर पस्टफोरनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। अल इन्डिया गासै 3058 पस्टफोर दङ। टटेल 3058 पस्ट। एप्लाइआ थांनाय 22 अक्ट'बर 2025निफ्राय जागायदों। माने 22 अक्ट'बरनिफ्राय स्टार्ट जादों एप्लाइ खालामनाया आरो फैगौ 27 नभेम्बर 2025आव लास्ट डेट। जायफोर एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोना फैगौ 27 नभेम्बरनि गेजेराव एप्लाइ खालामनो नांगोन। एप्लाइ खालामनाय समाव बिजाथिया फिस होनो नांगोन। जेनेरेलफोरनिया 500 रां आरो एससि एसटि, फिमेल, पिडब्लिउडि बायदिफोरा 250 रां होनानै एप्लाइ खालामनो नांगोन। मोनसे इन्ट्रेस्टिं बाथ्रा, एप्लाइ खालामनायाव होनाय फिसखौ जेब्ला फार्स्ट स्टेजनि आनजादखौ होगोन, जेब्ला गिबि आनजादखौ होगोन, अब्ला बे रांखौ नोंथांमोना मोनफिननो हागोन। दानिया आं नोंथांमोननो फोरमायगोन मा पस्ट दङ आरो बेसेबां भेकेन्सि दं, बैसो एबा एज लिमिटआ बेसेबां, बबे पस्टनि थाखाय मा मेडिकेल स्टेन्डार्ड नांगौ, बेफोरखौ आं नोंथांमोननो फारियै फोरमायगोन। मा पस्टफोर दङ होनोब्ला कमार्शियेल काम टिकेट कालेक्टर, बेवहाय अल इन्डिया गासै 2424 2424 पस्ट दङ। टटेल पस्टआ 2424 कमार्शियेल काम टिकेट क्लार्कआव। बेनि थाखाय मेडिकेल स्टेन्डार्डखौ नांगोन B2 आरो एज लिमिटआ 18 इयार्सनिफ्राय 30 इयार्सनि गेजेरनि। जेनेरेल केटेगरिनिया 18 इयार्सनिफ्राय 30 इयार्सनि बैसोनि सुबुङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। एससि एसटिफोरा 5 इयार्स एज रिलेक्सेसन मोनो हिसाबै एससि एसटिनि एज लिमिटआ जागोन 18 इयार्स टु 35 इयार्स। एकाउन्ट क्लार्क काम टाइपिस्ट, बेनि टटेल पस्टआ दङ अल इन्डिया 394। अल इन्डिया 394 पस्ट दङ। बेनि थाखाय मेडिकेल स्टेन्डार्डखौ नांगोन C2 आरो एज लिमिटआ सेमानो, गोजौनिजों सिगांनिजों सेमानो 18 टु 30 इयार्स। जेनेरेलफोरनिया एससि एसटिफोरा 5 इयार्स एज रिलेक्सेसन मोनो हिसाबै 18 टु 35 इयार्स जागोन। जुनियर क्लार्क काम टाइपिस्ट, बेवहाय टटेल पस्टआ दङ 163। अल इन्डिया 163 पस्ट। बेनि थाखाय मेडिकेल स्टेन्डार्डखौ नांगोन C2 आरो एज लिमिटआ सेमानो। ट्रेन्स क्लार्क, बेवहाय टटेल 77 पस्ट दङ। एज लिमिटआ सेमानो आरो बेनि मेडिकेल स्टेन्डार्ड बेयो A3। गासै टटेल पस्टआ दङ अल इन्डिया 3058। मेडिकेल स्टेन्डार्ड A3, B2, C2 मा, बेफोरखौ नटिफिकेसनाव पेज नं 8आव होदों। नोंथांमोना गावनो नायना लादो, नङाब्ला आं स्क्रिनाव होदों, नोंथांमोना बेवहायनो नायनो हागोन। दानिया फैदो जों नायनोसै बबे पस्टनि थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो मा क्वालिफिकेसन नांगौ। कमार्शियेल काम टिकेट क्लार्क, बेनि थाखाय क्वालिफिकेसन नांगोन 12 पास आरो 12 आव 50% मोननाय जानो नांगोन। किन्तु एससि एसटि, पिडब्लिउडि बिसोरनि थाखाय 50% थालायनांगौनि गोनांथि गैया। बेवहाय बुंदों 50% मार्क्स इज नट टु बी इनसिस्टेड अपन इन केस अफ एससि एसटि पार्सन विथ बेन्चमार्क डिसेबिलिटी, एक्स सार्विसमेन एन्ड कैंडिडेट हु पसेस क्वालिफिकेसन हायर देन 12। माने एससि एसटिनि थाखाय 50%आ इम्पर्टेन्ट नङा बा गोनांथि नङा। 50%नि खमबाबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोरनि क्वालिफिकेसना 12निख्रुइ बारा बिथांमोना 50% थालायनांगौनि गोनांथि गैया होननानै बेवहाय बुंदों। एकाउन्ट क्लार्क काम टाइपिस्ट, बेवहायबो क्वालिफिकेसना सेमानो। 12 आव 50% थानो नांगोन। किन्तु एससि एसटिनि बेलायाव, पिडब्लिउडिनि बेलायाव 50% थाथारनांगौ, बे गोनांथि गैया। आरो जायफोर 12निख्रुइ हायार क्वालिफिकेसन दङ बिथांमोननि थाखायबो 50% थाथारनांगौ, बे गोनां नङा। लोगोसे इंलिश आरो हिन्दीआव, कम्पिउटाराव इंलिश आरो हिन्दी टाइप खालामनो हानाय जानो नांगोन। जुनियर क्लार्क काम टाइपिस्ट, बेनि क्वालिफिकेसनाबो सेमानो। जुनियर क्लार्क काम टाइपिस्ट, बेनि क्वालिफिकेसनाबो गोजौनि बायदि सेमानो, बेखौ नोंथांमोना नायना लादो। ट्रेन्स क्लार्क, बेनि क्वालिफिकेसनाबो सेम, नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय। नोंथांमोना मिथिबाय बबे पस्टनि थाखाय बेसे फरायनाय जानांगौ, मा क्वालिफिकेसन नांगौ, बबे पस्टनि थाखाय नोंथाङा एलिजिबल, बेखौ नोंथाङा नायनानै एप्लाइ खालामबानो जाबाय। सेलेक्शन प्रसेसनि बाथ्रा बुङोब्ला गिबियाव रिटेन एग्जाम जागोन, CBT 1, CBT 2, बेनि उनाव स्किल टेस्ट, बेनि उनाव डकुमेन्ट भेरिफिकेसन, मेडिकेल टेस्ट जागोन। बेफोर गासैयावबो
पास जायोब्लानो क्लियार जायोब्लानो साख्रिखौ मोननो हागोन। एग्जाम पेटार्न आरो सिलेबासनि बाथ्रा बुङोब्ला CBT1 फार्स्ट एग्जामाव जेनेरेल एवारनेस, मेथामेटिक्स आरो जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं बेनिफ्राय सोंथि फैगोन। जेनेरेल एवारनेसनिफ्राय 40 मार्क्स 40 कुइसन, मेथामेटिक्सनिफ्राय 30 मार्क्स 30 कुइसन आरो जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं बेनिफ्राय 30 मार्क्स 30 कुइसन। टटेल 100 मार्क्सनि जागोन 100टा कुइसन आरो एग्जामनि जिथु डिउरेसन टाइम्स बे टाइम्सआ 90 मिनिट्स माने 1.5 घन्टा आरो एग्जामावहाय नेगेटिभ मार्किंबो दङ। जुदि मोनथाम रं एन्सार जायोब्ला मोननाय मार्क्सनिफ्राय 1 मार्क माइनास जागोन। सिलेबास हिसाबै मेथामेटिक्सनिफ्राय नाम्बार सिस्टेम, डेसिमेल, फ्रेक्सन, LCM, OCF, रेशियो, प्रपर्सन, पार्सेन्टेज, मेन्सुरेसन, टाइम्स एन्ड वर्क, टाइम एन्ड डिस्टेन्स, सिम्पल एन्ड कम्पाउन्ड इन्टारेस्ट, प्रफिट एन्ड लस, एलिमेन्टारि, एलजेब्रा, जिअमेट्रि, ट्रिगोनोमेट्रि, एलिमेन्टारि, स्टेटिस्टिक्स इटसेट्रा। बेफोर गासै सिलेबासखौ नोंथांमोना गावनो नायनानै लादो। जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं बेवहायबो माखासे साब कन्टेन्ट दङ, बेफोरखौ नोंथांमोना नायना लादो। जेनेरेल एवारनेस बेनि सिलेबासा मा बेखौ नोंथांमोना डिटेल नटिफिकेसनाव नायना लाबानो जाबाय। दा CBT2 आवबो जेनेरेल एवारनेस, मेथामेटिक्स, जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं बेनिफ्राय कुइसन फैगोन। जेनेरेल एवारनेसनिफ्राय 50 मार्क्सनि कुइसन फैगोन, जेनेरेल मेथामेटिक्सनिफ्राय 35 मार्क्सनि आरो जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं बेनिफ्राय 35 मार्क्सनि। टटेल 120 कुइसन 120 मार्क्सनि। बेवहायबो नेगेटिभ मार्किं दङ। मोनथाम एन्सार जुदि रं जायोब्ला 1 मार्क माइनास जागोन। बेनि डिटेल सिलेबासखौ नोंथांमोना नटिफिकेसनाव गावनो नायनानै लादो। नोंथांमोना बांसिनै आरो आबुङै मिथिनो थाखाय डिटेल नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। नटिफिकेसनखौ नोंथांमोना वेबसाइट www.rrbguwahati.gov.in आव मोननो हागोन आरो बेवहायनो नोंथांमोना एप्लाइबो खालामनो हागोन। बेवहायनो एप्लाइ अपसनखौबो नोंथांमोना मोनगोन। जायफोर एप्लाइ खालामनो गोसो नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना लादो। मोनसे मिथिनो गोनां बाथ्रा, बिजाथिया एप्लाइ खालामनाय समाव लाइभ फट' केपचार खालामजानो नांगोन। बेवहाय सिगांनि बायदि पासपर्ट फट'खौ आपल'ड होयोब्ला जानाय नङा। एप्लिकेसना रिजेक्ट थांनो हागौ, बेखौ बिथांमोना नटिफिकेसनाव इन्सट्राक्सनाव क्लियारै होखानानै दोनदों। एप्लाइ खालामनाय समाव बिजाथिया बिजाथिया गावनो थानानै लाइभ फट' साफायजानो नांगोन आरो एप्लाइ खालामनाय समाव डकुमेन्ट आपल'ड होनांगौआ जाहैबाय कास्ट सार्टिफिकेट आरो सिगनेचार। बाखि इडुकेसन क्वालिफिकेसननि डिटेल्सखौ नांगौ बायदि होलांबाय थाबानो जाबाय।